Mama. Baba. Coba nih. Ang ibin bain. B. Nay. Iya. Halo लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबा बरायनानै लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोंहा अनजिया माने 14 बिगा आलु गायदोंमोन दा बे आलुआ बेदर थांनोनो थाङाखै दा बेखौनो दिनै बुरनानै नायनो नागिरदों दे होमबालाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो Makanya mau nih manci. Cuma. Lihat cuma. Hai han. Si dobi galu ane biang nemen bipanga tui basi buru nalai. Bipanga tui bai bini kaina dini burun siara. Ra. Bahubali ni berlana ni ma biang ne konsiau ne buku kama bakat. Hagen na? Pai manci bai. Dun beku dun. Ayo dun na. Pula bete hang thase. Deh. Bur, bekak. Or tamnai na ya. Alu ane fiya tardang. Nunggu dah. Nah, ya kon. Ci. Yung ama kalam kena. Deh, basilai. Madi minut ada. Serba piros pun holo. Oh belai ma. Bimaya na? Bimaya buat Thai na ma. Piros. Kali kau. Hah? Iman si kon alu akon. Kon. Pisa terno bara gitu tang. Oi nanggen. Biaw alu ke gasai दरथाम गायनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय बे दरथामाव खैथा आलु ओंखारगोनथाय नै बेखिनि मोनहांबाय दासिम आरो सिङावहाय दंबावोदां र मुतुआ बुरगासिनो 14 बिगा आलुखौ मोजां फुवारना नायबारा हाखो बोस्रा जोबना नाय अबेलाय फ्राय जाजागोनथ' बोथि थांदों देरबांबा खिथाबाय थै फिसा मोजां बुरबालाय मोजां बुरबुरा बुस्रा जोबैथि गास्रा ना हरदा हाखै इथि र हे मानसि र थां आलुखौ नै थां नोंबो बेयाव गैया Rani, alu abis yang burzah manke? Alu apa? Alu ke dekalai? Dekalai, homeland dekalai. Si dobi gani alu abi kini ana sabtorse dorlai dortham dorbrei dorba soy sat at dor zero. Bista sangat. Diनै vlog'a मुतुनसो नालाय 14 बिगा आलु बुरनाया ओमफ्राय मुतुआनो फोजोबगोन आरोना vlogखौ जायफोरा जोंनि दिनैनि भिडिअखौ नायजोबबाय बिथांमोना मिथिबाय जों आलुखौ बेसेबां बुरजा मोनखो 14 बिगा आलु माने गायनाय बे सरप्राइजमोन जिखि जाया जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय साबायखर
जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे बाय बाय होदो बाय बाय दे बाय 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 चुमा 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 दे